नैबे जाबाय होसोग्रा आरो नैलाय बाग्रायग्रासो बाग्रायग्रा मा बुङो नोंथाङा मा बुङो आरो सिगांनो हेल' लोगोफोर गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि बे दैथुन ब्लग इउटुब चेनेलाव गासैखौबो बरायहरबाय आरोना लोगोफोर दा जों कलेजाव थांगासिनो दङ आरोना माने जोंना एग्जाम सोलिगासिनो दङ फाइनाल एग्जाम माने BA नि आरोना 6 सेमिस्टार फाइनाल एग्जाम दा एग्जाम हैनो थांगासिनो आरोना लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आंनि बे ब्लग भिडिअखौ एक्सुवेलि लोगोफोर आं दा कलेज मोनफैबाय आरोना माने नै नोगोर अखा हागासिनो आरोना लोगोफोर नै बिराद अखा हादों दा एग्जाम दं जोंना 6 सेमिस्टार BA नि आरोना फाइनाल एग्जाम दा जों एग्जाम होफैदों आरोना वाव माथो नोगोर अखा हानानै दैयानो दै जाबाय माथो दसेनो नै लोगोफोर नायलाय नै दसेनो दैया दिदोम जाहांबायानो माथो बुंबाय फुख्रि बायदि नुलायबाय माथो दसेनो वाव अखायानो अखा मा बुंनो आरोना लोगोफोर